So guys, thank you so much नोंथांमोना मदद खालामनायनि थाखाय आरो गोबां गोजोननाय थाबाय जायफोर रायजो राजाफ्रा प्रबिर इस्लारि माने बिनि हिन्जावा आंखौ बिदा लेंदों नालाय आं बेखौ बैनाय होननांसिगोन दे ओमफ्राय बिथांनि हिन्जावा आंखौ बिदा लेंबाय नालाय आं बेखौ बैनाय होनसै नङा होमबा स' बे प्रबिर इस्लारिनि बिनानावा गाव आंखौ कल खालामनानै बा गावनि हिन्जावाबो आंखौ कल खालामनानै मदद बिनायाव बै समाव जों भिडिअ बानायहैदोंमोन आरो लोगोसे आं दाख्लैबो हस्पिटालाव थांदोंमोन बिथांनि बेमार हामहां जाबाय गासै टटेल 30,000सो जादोंमोन बेखौ लानानै बिथांमोना JSP हस्पिटालाव माने देहा फाहामनो फैदोंमोन मोदोम जाबोगासिनो दङ ओमफ्राय एसे नांबावगौ बाट आं बेवहाय बुंदोंमोन रायजो राजाफोरखौ मदद खालामनो स' सासे बिथाङा 3,000 रां हरदों आरो बिदिनो गोबां मानसिफ्रा हरबावदों आरो खिन्थु खायसे मानसिफ्रा हरब्लाबो माने रिसिप्टखौ बुंहरा आरो ना स' नोंनि नामा मा नाम ब्रादार? आंनि नामा धनेस्वर। हा? आंनि नामा धनेस्वर। धनेस्वर ना? धनेस्वर मा लिरो? धनेस्वर बसुमतारी लिरो। ए माबा मोनसे मावो नामा नोंथाङा? मा मावो? मावनायाथ' बिदिनो कम्पानियावसो मावनांगौ माबा मेनेजार आरो ना। आच्छा ओमफ्राय नोंथाङा बेसेबां डनेसन हरखो? आं जायखिजाया 3,000 हरबाय आरो जायखिजाया। 3,000? वाव थेंक इउ स' माच ले ब्रादार नोंथाङा दा बबाव दं दायो बबे स्टेटआव? आं स्टेटनि साउथ इण्डियानि स्टेटआव माबा स्टेटआव एकदमबारे बाराखौ मोनाखै बुङो जे बारा टाइमखौनो मोना खोमा ना नोंथ'? आंथ' बारा टाइम मोना माने दिनै सुटि आरोना सुटि मोना दिनै रुमाव थानाय जादों आरो दिनै। औ मेगन मोदै बायदि खोनादों नोंनि रावखौ ओंखायनो सोंदां। बेखौनो टाइमखौनो मोना मालाबा मैयासो सानसेयाव हरसे गाहाम थानाय जादों। थेंक इउ स' माच नोंथाङा बे बिनानावखौ मदद खालामनो थाखाय प्रबिर इस्लारिखौ मदद खालामनो थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो ना नोंथाङा ओरैनो आसामाव बबे डिस्ट्रिक्टनि? हा? धेमाजि डिस्ट्रिक्टनि ना? थेंक इउ स' माच बिराद मोजां खामानि मावबाय। माबा थायो आरो जोंनि सिखापटानि 3 किल'मिटार ना 4 किल'मिटार जायो आरो बिनिफ्राय थांबा मोनहैयो आरो माबानि सिमेन्ट दालां मावनानै। अके दे मोजाङानो जाबाय दे थेंक इउ स' माच दै आं नोंथांनि सावगारिखौ मोनोब्ला मोजां जागौमोन नोंथाङा सावगारि हरनो हागोन नोंथांनिखौ? आं हरगोन। औ दे जागोन दे होमबालाय हरदो दे थेंक इउ स' माच। अ दे जागोन दे नैबे सासेजों रायज्लायदो। स' गोबां सुबुंफ्रा बेबायदिनो गोसो बायदि माने खायसे सुबुंफ्रा मदद खालामो आरो गावनि हारिनि थाखाय माने जिखिनि मावनांगौ जिखिनि हायो जिखिनि गुबुन जायगायाव थांनानै खामायो बैफोर रांफोरखौ मदद खालामो बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों गोजोननाय थायो खायसे मानसिफ्रा बेखौ मिनिनाय मोनो ओमफ्राय जायफोर मानसिफ्रा मिनिनाय मोनो बिथांमोना मिनिबाय थादों आरो जायफोर मानसिफ्रा जियानो साना मानो माबा मोनसे गाज्रि सान माबा मोनसे सान जियानो साना मानो नोंथांमोना सानबाय था जाय मानसिफ्रा सानदों आरो ना आं बिथांमोनखौ बुंगोन खिन्थु जाय मानसिया सिरियास भाबै मदद खालामनो गोसो दं बिथांमोनखौ रावबो होबथानो हाया जेरै बिथाङानो नैबे दा बिथाङानो मोनसे बिदिन्थि आरो बिदिनो गोबां मानसिफ्रा मदद खालामगासिनो दङ थेंक इउ स' माच बेबायदि मदद खालामनांगौ खिन्थु बबेबा समावहाय सोरबा बेमारिनावहाय मददा बिराद खम थाङो मानो होनबा पाब्लिकआबो मोनथियो बबे समाव माखौ मदद खालामनांगौ बबे गोनांथिथार बेखौ मोनथियो पाब्लिकआबो स' बिनि थाखायनो पाब्लिकनि सायाव जोंथ' भिडिअखौ बानायनो हायो जों गावनि समायखौ गारनानै जों थाङो भिडिअ बानायनो खालामहैनो थाङो खिन्थु बेखौनो खायसे सुबुंफ्रा सानो बायदिसिना ओमफ्राय बेखायनो बुंदों माखासे सुबुंफ्रा आंखौ बुंहरदोंमोन कल खालामनानै बुंहरो खायसे आर्मिनिफ्राय खायसे सोरबा गिदिर आइएस अफिसारानो बुंहरो कल खालामनानै माने आइएस माने जेरै हमना ला एसिसटेन्ट नङा होनबा स' एडिसनेल नङा होमबा एडिसनेल माने एडिसि स' बेखौ कल खालामना बुंहरो माने हिन्जाव मानसि नों बेफोरखौ टेनसन लानाङा नों नोंनि खामानिखौ मावबाय था नोङो बेफोरबायदिनो नोंनि जिखिनि नाजानाय बे अरायबो जाफुंथों बायदिसिना बोर सारस्रिहरो ब्लेसिं खालामहरो आर्मि डिफेन्सफ्राव थानाय काश्मीराव थांनायफ्रा बिथांमोना बाहेरायाव फैयोब्ला रायज्लायहरो दसे समबाबो बिथांमोनखौ आं सेल्युट खालामो आरो लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ गोजोननाय थाबाय आरो जायफोर मदद खालामनो थाखाय बेखौल' नङा कि प्रबिर इस्लारिखौल' आङो बेयाव स्पेसियेलि बिनि थाखायल' भिडिअ खालामदों बे नङा आं गासिबनिखौबो बुंगोन आरो बिनि गेजेराव जायफोर मानसिया भिडिअ बानायजानानै आरो मदद मोनदों बेखिनिखौ आङो जिसिबां हायो थाबैनो एक्सप्लर खालामनानै मदद खालामनायखौ आङो देखायनानै होनो नाजागोन जिखिनिया जाफुंसारबाय थायो
स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय खिन्थु बिजनियावबो जों थांदोंमोन बिनियावबो न'खरनिफ्राय आंनाव मेसेज खालामहरदों थेंक इउ सो माच होननानै बिथांमोनाबो भिडिअ बानायनानै हरगोन बायदि आं बेखौ मिन्थिनो मोन्दों खिन्थु दासिम सफैयाखै बिनि थाखायनो आं भिडिअखौ आपल'ड खालामना होनो हाथ'वाखै स' रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो सेयार खालामबानो जाबाय जायफोर रायजो राजाफ्रा मदद खालामनो गोसो बेबायदिनो थिगै मदद खालामबाय थाबानो जाबाय बेवहाय माबा मोनसे साननाङा गाज्रि साननाङा जुदि सानोब्ला बे नोंथांनि सायावसो इसोरा दङ इसोर अबंलावरिया गोजौनिफ्राय नायगासिनो दङ जोंखौ जाय जोंखौ जोनोम होदों जिउ होदों जोंनि बिमा बिफा बे नंगौ बाट बिथांमोननिबो गोजौआव सोर दङ अबंलावरि बयनिबो बे बुहुमाव थानाय जिब जुन्थु आरो बे सोरगोआव थानाय जिखुनु देबथा बिनिफ्राय देरसिन माने मा होनो बिफा जाय जोंखौ मेनेज खालामो जाय जोंखौ नायो बे जाबाय अबंलावरि गड